डीएम साहब हमारे ये काज को समझे, कंसीडर करें, तो आप लोग सबको फिर से मैं धन्यवाद करना चाहता हूं। आप लोग जितने भी यहाँ पे आया हुआ है, आप लोग सबको हमें एज ए सिविल सोसाइटी और जॉइंट एक्शन कमेटी का प्रेसिडेंट के हिसाब से आप लोग सबको धन्यवाद देता हूं। हामबाय दिनै जों रोड ब्लक खालामबोनो हांखांखाय जों बर'नि आसायै थांनाय दंनायनि बागै जोंनि जे अधिकार जोंनि जे राइट आबनो दाबि खालामनो जों दिनै रोड ब्लक खालायो नायदि नरक साइमानो थांनाय 31 डिसेम्बराव विश्रामगंज नगर पंचायत कतालके डिक्लारेशन किन्तु हाइबोनो विश्रामगंज नगर पंचायत कतालके डिक्लारेशन नंथों आबो जों नायाव सिनि कोनो आपत्ति गैयै किन्तु हाइबोनो आ जागाव 80% जागा सिनि एडीसी एरिया न एक्सक्लूड खालायजाक गावनि बागै सिनि कक्के महाय एडीसी एरिया न एक्सक्लूड खालायै नगर पंचायत दावै नगर पंचायत खालायनांला आबोनो सिनि दाबि आबोनि बागै तिनिबो हांखांखाय डीएम अनेक समय साखा थानाय 30 डिसेम्बर साखा जे एडीसी एरिया न आं एक्सक्लूड खालाया जदिसोनर डकुमेन्ट सह प्रुफ खालायदिनो हांखांखाय आं आबोनो एक्सक्लूड खालायनो किन्तु फियाबा आबसो जरा उइथ डकुमेन्ट जों साबमिट खालाया किन्तु ताबो एक्सक्लूशननि बने कोनो एकटा नोटिफिकेशन बा लेटार थायो आं बागै जों दिनै बाद दं जों दिनै डेमोक्रेसि सिस्टेमाव रुट ब्लक खालायो सिनि मुभमेन्ट खालायो जों दिनै आन्दोलन खालायनायनि बागै गायसिनि अधिकार कारण नरक सैमानो 1984 सनाव 17 बছर आन्दोलन खालामनानै परे आ जागा गोबां दिन बर' आबो हायके खालायो जों दिनै थांनाय दंनायनि बागै दिनै सिमना जों ससाइटि गठन खालामनांखा केन्द्र सरकारनि जेता खायरक माबा किन्तु फियाबा अहानो सेगिना नाय दङ बायरेना नाय दङ आउनि बागैनो दाबक जों दिनै हानो रखा खालामनायनि बागै जों थांनाय दंनायनि बागै दिनै अधिकार न थानाय जों दिनै अ जागाव रोड ब्लक खालायो अबनो दिनै मेन जेता आन्दोलन खालामनानै जेता दिनै जेता आन्दोलन खालामनानै जेता अबजेक्टिभ फियाबा दिनै दुइटा डिमान्ड डीएम दिनै फायै जदिसे ब एडीसी एरिया आं एक्सक्लूशन खालायनाय होनै ब जदिसे लिखितभावे जोंनो रोखांखांखे जाय दिनै ताकायसे दाबि खांखांखे 4टा डिपार्टमेन्ट ट्राइबल वेलफेयर एडीसी अथॉरिटी रेवेन्यू डिपार्टमेन्ट अर्बान डिपार्टमेन्टनि जुथभावे कायसे कमिशन गठन खालायै उइदिन 15 डेजनि बिसिङाव बरक तामनाय आबनो स्पट विजिट खालायै सिमना निर्धारण खालायै पाब्लिक न जोंनो क्लारिफिकेशन खालायो जे एडीसी एरिया किसाबन खबजाकलि आनै डिक्लारेशन बरक काबुन परेनो फाइनल संनो खालायमेन परेनो बरक काबुन हाय कताल के जेता फाइनल बरक मैप ठीक खालायदों आबुन सिनि दाबि अ दुइटा दाबि डीएम जदिसे लिखितभावे जोंनो रोखांखांखाय जों जेकुनु समयफोर उइथड्र खालायनाय गैयाबा जदिसे रिया हांखांखाय सिनि अनिर्दिष्ट नि बागै इनडेफिनिट नि बागै सिनि मुभमेन्ट जों दंनाय मुभमेन्ट खालायजागोन